नोंथाङा जोबोर मोजां खामानि मावदों होनबा बिदिबा माने नोंथाङा सासे उकिलखौ लानानै होबावगोन आरोना फ्रियावनो बिथांनि थाखाय औ बे उकिलनो जेनेबा फिस होनांगौ होनाङा बे आंनि सायावसो औ आरो नोंनि सायाव सोनारबाय सोंदोंमोन आरोना बे केसनि सायाव नाथाय बे जाहैबाय उकिला खोन्थाहरदों एफाग्राब गेदेर केस नङा बियो बे जाबाय नर्मेल केस होननानै बुंदों जाहैबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै जोङो एनिथिं एमजे बा जेरेमिया मुसाहारि बिथांनि केसा बेसेबां गेदेर बिनि सायाव माखासे खोथा सावरायगोन बि राजा जायबा बारग' इन्दि बि आफादनि गोख्रों मथि बि राजा आदाया बुंनाय बायदिब्ला बिथांनि केसा नर्मेल केस एफाग्राब गेदेर नङा बेबायदि एफाग्राब गेदेर केस नङा होननानै बुंदों आरो जुदि गेदेर केस मोनबाथाय एमजेखौ एरेस्ट खालामसिगौ होननानै बुंदों नाथाय दासिमबो एरेस्ट खालामाखै दा बिथाङा भिडिअ बानायगासिनो दङ होगासिनो दङ एफाग्राब गेदेर केस नङा होननानै बुंदों आरो जायबा केस होदों बेबो एफाग्राब गेदेर केस होआखै होननानै आदा राजाया बुंदों माने सोंदोंमोन आरो बे केसनि सायाव नाथाय बे जाहैबा उकिला खोन्थाहरदों एफाग्राब गेदेर केस नङा बियो बे जाबाय नर्मेल केस होननानै बुंदों जाहैबाय दा बेनि सायावनो आदा राजाया मा बुङो बेखौ जों सावरायगोन आरोना जों आदा राजाजों माखासे फन रायलायगोन बि राजा आदाया भिडिअ बानायदोंमोन दानिसो एनिथिं एमजेनि सायाव आरो बि राजा आदाया बुंनाय बायदिब्लाथाय बिथांनि केसा बांद्राय गेदेर नङा नर्मेल केस आरो एनिथिं एमजेखौ फैसा खांनायनिफ्राय गोजानाव थानो होदों माने बे नर्मेल केस होननानै बुंदों आरोना ओमफ्राय आरो उकिलनि दायित्वखौ गाव लादों आदा राजाया लादों माने जाहैबा उकिल नांगौ केस गेलेनो थाखाय बे उकिल नांगौबा बा केसा गेदेरबाथाय बा केसखौ गेलेनो लुगैदोंबाथाय बिथाङा गावनो उकिलखौ होगोन होननानै बुंदों गावनि खरसा बाननानै थेवबो बे एनिथिं एमजेखौ माने गोजानाव थानो होदों आरोना फैसा खांनायनिफ्राय मानोना बेखौ नर्मेल केस होननानै बुंदों दा बेनि सायावनो आदा राजाया मा बुंगोन बेखौ जोङो सावरायहरनि आरोना नै फन खालामनि आङो आं दा फन खालामगासिनो दङ नैबे मोनसे मबाइलाव नै फना नांदों एबार मादि गोमदों औ आदा राजा औ आं नै भिडिअ बानायगासिनो दंमोन दा बानायगासिनो दं नोंजों रायलायनो थाखाय अन रेकर्ड खालामगासिनो दं दा नोंजों रायलायनो थाखाय माने आं सोंनो लुगैदों आरोना जे जाहैबाय एनिथिं एमजे बिथांनि केसा माने नर्मेल केस आरोना बिथाङाथ' माने माबायाव जेनेबा नर्मेलानो माने एसेबां हाइफाइ नङा आरोना जुदि नर्मेल नङाबाथाय एरेस्ट खालामजासिगौमोन नामा बे जेनेबा बिसोरो एरेस्ट जाया बियो माबायावनो थानायावनो माबा बेल मोनगोन आरो कर्टआवनो बेल मोनो कर्टआवनो बेल मोनगोन आरोना दानि नोंथांनि भिडिअखौ नुदोंमोन आं माने नोंथाङा बुंदों आरोना जे एनिथिं एमजेनि केसा एफाग्राब गेदेर नङा नर्मेल केस बियो जुदि केसा गेदेर मोनबाथाय दालागै एनिथिं एमजेआ एरेस्ट जासिगौमोन मा भिडिअ बानायनो मोनलामोन होनना बुंदोंमोन आरोना नोंथाङा बे नंमारगौ नामा बे मा जाहैबाय बै केस होग्रा जाय आब'मोन ना बिसोर केस होनायनि सायाव बै केस होग्राया जाय मानसिनि सायाव एजाज होदों बे जिथु केस जिथु माबाया मामोन बेयो नायफिननांगोन आं माबाया आइटि एक्टनि सायाव केस होदोंमोन औ बिनि सायाव माने जाहैबाय हयथ' बैसोरो केस होग्राफ्रा जेब्ला दिनैनो जुदि उइद्र' खालायोबा दिनै डिसमिस जागोन आरो जुदि बिसोरो उइद्र' खालायाबा बे थानानिफ्राय कर्टआव हरनांगोन आरोना बे सामानखौ आरो रिप्रेसन होनाय जिथु माबाखौ थानायाव जिथु कमप्लेन होदों बे कमप्लेना कर्टआव थाङोब्ला बियो बेल लानो गोनां जागोन ओमफ्राय जेब्लासिम बिसोरो जुदि उइद्र' खालाया अब्लासिम बियो कर्टआव हाजिर जानांगोन आरो माने जेनेबा बिसोरबो नैजिबा माइट जागोन आदा जेनेबा एनिथिं एमजेखौ बिसोर कर्टआव होबाय बे कर्टआव केस होबाय ओमफ्राय बिदिबा माइट जागोन बे एमजेआ एरेस्ट खालामजागोन नामा जेलाव सोजागोन नामा बिदिथ' माने माबा गैया दा जेनेबा माबायाव बियो गावनि भुलखौ माबा खालामनानै बियो माबायावनो थानायावबो बेल लानो हायो आरो कर्टआव बेल लानो हागोन आरो जुदि बिनि केसनि सायाव जुदि माबा खालायनायमोनबा दिनै बियो भिडिअ खालायनोबो सम मोननाय नङामोन आरो बियो बिदि सोरबा बिसिनि फरियालनि मानसि सोरबा दिनै रायजो राजाफोरखौ गावखौ हेफाजाब होनो थाखाय बे टाइम मोननाय नङामोन मानो होनोब्ला दिनै पुलिसनि जिथु थानायाव केसखौ रेजिस्टार जानायनि उनाव 24 घन्टानि गेजेराव मानसिखौ एरेस्ट खालामनानै देखायनांगौ दा 24 घन्टानि गेजेराव जुदि एरेस्ट खालामनानै देखायनांगौबा बेखौथ' दिनै नुगासिनो दं इउटुबनि गेजेराव सप्तासे बारलांबाय ओमफ्राय दा बै जाय केस होग्राफोरनि सायाव जों दा एसेबाबो हमदांनानै नायनो हायो आरो एसेबाबो बिसोरो उननि समाव केसखौ उथायनायनि लामाखौ नुहुरो आरो जेरैबायदि जेनेबा दा पइन्टआव नायोब्ला माखासे जोंनि बर'फोरनि गेजेराव जेब्ला सोरबाया नंगौखौबो नङा आरो नंथारैखौबो नंगौ बिदि माखासे जालायनायफोराव
माखासे इउटुबारफोरखौबो स्टाडि नायथ' बर' मेलेमजिबिफ्रा सोर माने इउटुबारफोरनि गेजेराव सोर सासेया माने एडभान्स माखासे खोथाफोरखौ बुङो नंनायखौ नंगौ माखासे खोथाफोरखौ मडिफाइड बानायनाय जोंनि गेजेराव सोलियो नालाय बे मडिफाइड खालायनायखौ माखासे रायजो राजाफ्राबो बिजिरो दा बै केस होगिरिफोरनि सायाव दस्राफोर मानसि थादेरनो हागौ मानो होनोब्ला बेखौ एसे मानसियाबो बैसो जायाखै नालाय बुजिनो माखासे बैसोजोंबो बुजिलाङो माखासे माने रोंगौथि गावनि लेखा फरायनायजों गासैबो खोथाखौ बायरानि माखासे आउट नलेजखौ बुजिजोबा माखासे बैसोजों माने गियाना हाबो आरो माखासे आउट नलेजआ हाबो बिनि थाखाय मा जायो सोलोंनांगौआ दङ जोंनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव गासैबो दं आरो ना दिनै सोरबा लिडाराबो दिनै मालाबा अबेबा स्पेलिंआ भुल जायो ओमफ्राय दिनै बे फट' होनायनि गेजेराव जुदि गावनि गोसो थोनाया गैयामोनब्ला जोङो 420 जों बुंना लानो हायोमोन सरकारनि 420 माने सिखाव आरोना माने थगायनाय आरोना थगायसुला 420 केसाव जों बुंनो हायोमोन मानो होनबा दिनै गोसो थोनाया जुदि गोसो थोनाया दं आरोना बेना जेनेबा बे सावगारियाव नङा होमबा दं बेयाव मालाबा समाव मा जायो मानसिया गोरोंबाबो माखासे स्पेलिंआ थालाङो नङा ओमफ्राय बिनि दारै मा जायो मालाबा हाजार माबायाव एडिटिंआव एक्टिभबाबो मालाबा समाव माने सानस'नो हाया माने नै बिसोरखौ ओरैबायदि खालामनांगौ ओरैबायदि खालायनांगौ मालाबा जोंनि गेजेरावनो बर'फोरनि गेजेराव बयबो मिथियो जाय लेखा गोरोङाबो मिथियो मालाबा माने नाया हसिया जुदि लिरलांबा अबेबा स्पेलिंआ थालाङो आरो सोरबाया मालाबा नों एडिटिं खालायनायाव अबेबा बिदिनो एडिटिंआव माखासे बुस्थुआ थाफालाङो दा बियो थायो दा बेखौ मा गावनि गाव गेजेराव बुजिलायनांगौ ओमफ्राय आंनि दा साननायाव मा जादों सासे फोरोंगिरि आब'आ बिनि माखासे रोंगौथिखौ बिनि गियानखौ माखासे जेनेबा बुजिथों होननानै बेखौ होदों नामा एसे मेन्टेलि टर्चार जादों होननानै जों बेखौ एसे बुंनो हानाय बायदि जेनेबा एसे गाव गावनि माबायाव आन्दाज खालायनो मोननाय बायदि एसे आं सानदों आंनिफ्राय आरोना बे होमबा दा बे केसा बांद्राय गिदिर केस नङा आरोना बांद्राय केसा बे नर्मेल माने गाबोननो बायगोन आरो बिसोर जुदि उथायाब्ला बे केसा कर्टआव सोलिगोन आरो ओमफ्राय दा बेखौ नोङो जुदि बे बिसोरजों रायलाया पुलिसजोंबो जुदि बेल लायाबा ओरै माबा खालायाबा बियो एरेस्ट जागोन आरो ना डन केयार जायोबा माने बे गावनि गोरोन्थिखौ जुदि बे गनायनानै लायाब्ला बेखौ जुदि बैसोरो केस होग्रा आब'मोना जुदि बिसोरो बेखौ बे केसखौ जेनेबा होखाबाय नालाय केसाथ' रेजिस्टार जाखाबाय नङा होमबा रेजिस्टार जानायनि गेजेराव माने पुलिसफ्रा बेखौ कर्टआव दैथायहरनो गोनां जागोन ओमफ्राय बे सामानखौ पुलिसनाव हरगोन दे बे जाय दायनिगिरि बेखौ कर्टआव हाजिर जानो होगोन हाजिर जानो होयोबा बे कर्टआव हाजिर जायाब्ला बेखौ वारेन्ट केस होगोन बेखौ हमनो थाखाय बेखौ माबानो थाखाय जेनेबा बे दायनिगिरि माने मानसिया माने 420 लाइननि मानसिमार होननानै बेखौ सरकारा प्रुभ जागोन आरो जुदि बे कर्टआव लेंहरनायाव गाव स्टेटमेन्टखौ होयोब्ला आंनि बिथिं खालायनाया आं भुल जादों माखासे आं दिनै बेखौ होनो गोसो गैया खिन्थु आं मा साननानै बिसोरखौ आं होफ्लांखो बेफोर माखासे बुंलायलायनायनि रावफ्राव माने स्ल' जाहैगोन आरो ओमफ्राय नोंथाङा जे बुंदोंमोन उकिलनि दायथ'खौ लागोन होननानै बे बेसेबां सैथो आं नैबेखौ दा ओरैबायदि मानो होनब्ला बर' हारिनि गेजेराव जिखुनु जाया समावनो बर'फ्रा माने भुला आंबो मावो बयबो मावो नालाय दा बियो नैबे दा रायजो राजाफ्रा दै लोमजानाय सोरबा एडमिसन लानो हाया सोरबा बेराम आजारजों जानानै दं दा बे रायजो राजाफोरनिफ्राय बे फैसा डनेसन बिदों गावखौ हेफाजाब खालामनो थाखाय दा बेखौ हेफाजाब बिनायाव आङो मानो होनोब्ला नोंबाबो आंबो मिथिना होमबा जि दिनै बे केसा बिसोर उथायागौ माने कर्टआव सोलिखागोन ओमफ्राय दा बे फार्स्ट बियो बेल लानो थाखाय इसेबां फैसानि प्रयजन गैया ओरैनो बेल लानो थाखाय बेसेबांसो नांगौ फैसाखौ मिनिमाम जेनेबा बिनि माबायाव 10,000 हमना लादो 10,000ल' जेनेबा नों थांनाय फैनाय जेनेबा उकिला फिस लागोन नङा होमबा 5-6,000 2,000 लानो हागौ नङा होमबा आरो सरकारि उकिल थायो आजिखालि सरकारि उकिलाव फैसा लायालासिनो खामानि मावो सरकारि उकिलफ्राबो सोरनिबा रां रुफा गैयै मानसिनि थाखाय खामानि मावनानै होग्रा दं बेनिफ्राय दा खोब बारा जेनेबा आङो साहा पानि खरस माबा खरस जेनेबा 10,000खौनो हमना लाबाय दा नों बे
जोंनि दा खैफोदनि समाव रायजो राजानिफ्राय थिखांबाय बे 5,000 10,000खौ आंनो उकिलखौ आंनो हमसिगोन उकिलनि दायथ'खौ आं माबाना होसिगोन मानो होनबा समाजनि गेजेराव बे भुलखौ मावखादों भुल मावनायनि गेजेराव दिनै जेरैबायदि दिनै बेखौ जोंनि जेसेबां ट्राइबेल हारि जोंनि बर' हारिया भुलखौ दिनै नुस्राबाय आरो गावबो भुलखौ गावबो गनायना लाबाय गनायनायनि लानायनि उनाव दिनै गासिबो दिनै सोरबा इउटुबारफ्रा दिनै एसेबाबो सोरबा गोरोंबाबो सोरबा रोङाबाबो दिनै एसेबाबो हमनो हाबाय दे गोरोन्थि मावोब्ला माखासे दिनै माखासे रं माखासे माबाफोरखौ जुदि एडिटिंफ्रा जाफ्लाङोब्ला गावजों गाव मोनसे मेसेज मावला खिन्थु बे माखासे जेनेबा गावनि भुलखौ बियो भाइरेल खालायग्रोनांगोन मानो होनबा बिसोरखौ ओरै बिसोरनि माखासे बिसोरनि फेमिलिफोरखौ अनेक खोथा बुंदों बिसोरो माने माखासे दुखु मोननाय थायो नङा होमबा औ नंगौ माने जेनेबा बे केस होग्रा बे डाइरेक्ट निमाहा बिनाया मोजां जागौमोन आरोना डाइरेक्ट जायबा पुलिस थानायाव होदों बेहाय थांनानै निमाहा बिबा मोजांसिन जागौमोन आरोना भिडिअ बानायालासिनो पुलिसाथ' जेबो खालामनो हाया पुलिसाथ' जास्ट माने बिसोरो होजाबाय नालाय बिसोरो पुलिसा बिसोरनि केसखौ गनायखानांगोन आरो बे केसखौ पुलिसा खामानि मावनांगोन बे गोरोन्थिखौ मावदों नङा होमबा जेबो खालामनो हाया बेखौ बै केस होग्रा मानसिफ्रासो फंबायजों जेनेबा बे एनिथिं फंबायजों जुदि मिलामिथि जायोबा गाबोन उद्र जाना गाबोननि केसा बायगोन आरो बिसोर जुदि केसखौ उठायाबा थानानि मानसिया कर्टआव बेखौ सामानखौ फाथायहरनो गोनां जागोन ओमफ्राय कर्टआ बेखौ नायबिजिरनो थाखाय बेखौ कर्टआ बेखौ लेंहरगोन ओमफ्राय माखासे समाव जेनेबा बे जेरैबायदि गोरोन्थि मावदों बेखौ माखासे स्टेटमेन्ट लानो थाखाय माखासे गावनि गोरोन्थिनि थाखाय मा खालायनांगोन थानायाव हयथ' बियो बेल लानांगोन सोरबा जामिनदार लानानै जेनेबा गोरोन्थिया आंनि जाबाय आङो जेनेबा दायखौ गनायना लाबाय होननानै बियो थानायाव लाहैनांगोन नामा कर्टआव लाहैनांगोन आरो औ बे आं दा जिखुनु जाया दिनै बर'फोरनि गेजेराव गोरोन्थिखौ दिनै उपेन जाबाय आरो गावबो गनायना लाबाय गनायना लानायनि उनाव दिनै मानो थाखाय आं रायजो राजाफोरखौ बे खैफोदनि समाव बे 10,000 12,000 थाखाखौ मानो बे ससियेल मिडियानि गेजेरजों बा गावनि इउटुबनि गेजेरजों मानो खावलायनांगौ नङा होमबा बेनिफ्राय आङो नांगौबा बे थाइसे थाइनै जायफोर हरनो गोसो जादों बिसोरखौ माखासे गामिनि रायजो राजा दुखियाफोरनो सोरबा लेंग्रा लेंग्रिनो होथों सोरबा एडमिसन लानो हायै गथ'फोरनो होथों बे बिनि जानानै आं माने रायजोनि जानानै आं बांस'बाय आरो माने भुलाव नोंथाङा जोबोर मोजां खामानि मावदों होनबा बिदिबा माने नोंथाङा सासे उकिलखौ लानानै होबावगोन आरोना फ्रियावनो बिथांनि थाखाय बे उकिलनो जेनेबा फिस होनांगौ होनाङा बे आंनि सायाव नोंनि सायाव सोनारबाय नाथाय आं खावलायहरदोंसो नाथाय बियो आंनो बेखौ बियो सोमजाया गावनि केसखौ जेनेबा आंनो नों माबाया जेनेबा आंसो बेखौ खावलायहरदों बे रां रुफानि जे अभाब जादोंबा बे केसखौ सालायनो थाखाय बे केसा माब्रै बेखौ माने आङो खावलायहरदों बे जुदि आंनाव फैसा गैया जेनेबा आं मा खालामनांगौ मा मानांगौ माने बेलखौ बे लाग्रोनांगोन सिगां बेलखौ लाग्रोनानै बियो गावनि गोरोन्थिखौ बे कर्टआव स्टेटमेन्ट हैनांगोन बा थानायाव हैनांगोन उननि समफ्राव माने बे हाबाफारिया थांबाय थागोन आरो माखासे उननि समफ्राव माने बेफोरखौ जुदि बियो बेल लायाबा जुदि बेफोरखौ जुदि मिलायलायनानै लायाब्ला मिलायलायनायखौ आं नुदों आब'मोनाथ' सासे फोरोंगिरि हिसाबै माने बुजिखादों आरो दिनै इउटुबनि गेजेरजों जों दिनै खोनानो मोनदों जेनेबा सासे फोरोंगिरि आरो एसेबाबो जोंनिनो एसे देरसिन जेनेबा आब' सोरबा बिनानावफोर जानाय नङा होमबा सोर होदों मिथिया जोंबो नङा होमबा ओमफ्राय दा सासे फोरोंगिरि हिसाबैथ' माने बयबो रोङो बयबो बुजियो नङा होमबा बेखौ माखासे सम माने गियान सोनो थाखायसो बेखौ माने एसे मेन्टेलि होदों नामा होननानै एसे आंनिफ्राय आं साननाय दं आरो बे समाव बियो बे आब'मोनाव थायगोनखौ आं नुहुरदों आरो गोजोननाय थाबाय होमबा नोंथांनिसिम बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय बेसेबां बुंगोन एसेबां बाथ्रा लाबाय थागोन नङा होमबा बेनिखायनो माने आं बेखिनिखौनो मिथिनो लुगैदोंमोन आरोना नोंथाङा जे बे बाथ्राखौ ओरैनो बुंदों ना नंगौसो बुंदों बेखौ आं मिथिनो लुगैदोंमोन आरो रायजो राजाफोरनो आं खोन्थाबाय आरो नोंथाङा बेखिनि बाथ्राखौ बुंनायनि थाखाय बा फोरमायनायनि थाखाय आरो रोजा रोजा साबायखर थाबाय आं होमबा नोंथांखौ बेखिनियावनो लाइननिफ्राय दोनथ'नाय जाबाय गोजोननाय थाबाय दे
बिथाङा बुंबाय बिथाङा बायदिसिना खोथा बुंबाय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिथाङा गावनो उकिलनि दायथ'खौ लागोन उकिल माने बिजिरगिरिनि दायथ'खौ लागोन आरो बे केसा बांद्राय फैसा नाङा होननानै बिथाङा बुंदों बिथाङा बेबायदि केसनि सायाव नलेज दङ आरो बिथांनिया माखासे उकिल लोगोफोर दङ बा गावजों सिनायनाय उकिलफोर दङ गुवाहाटी हाइकर्टनि बिथाङा बेनि सायावनो माखासे बेबायदि बाथ्राखौ मिथिनानै बिथाङा भिडिअ बानायदों आरो बिथाङा बेबायदि डनेसन खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों आरो जाहाथे बे फैसाखौ रायजो राजाफोरनो गोरिब रायजोफोरनो होनो हायो बेनि थाखायनो बिथाङा बेखौ खावलायबाय अब्ला लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानांगौ मा जाखो मा मायाखो गासिबो खोथाखौ बुजिबाय जानांगौ अब्ला गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि आं रावखौबो लाइक खालामनो होआ रावखौबो साबस्क्राइब खालामनो होआ गोसोबा खालाम गोसो गैयाबा दा खालाम एसेनोसै।